खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 एप्रिल 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। एक्स एनडिपि आफादनि गोख्रों मावथि राजु बसुमतारी उर्फे बे रिंसार बिथाङा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। गोलाव सम बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय दावहा नांबोनाय दावहारु गहपुरनि एक्स एनडिपि राजु बसुमतारी बिथाङा प्रेसार स्ट्रक जानानै मैया बे बुहुमनिफ्राय हरखाबै अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। मन्दिर सिङाव फुजा खालामबाय थानाय समावनो 5 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय चेन्नाइआव थानाय गंसे मन्दिरनि हाखराव दैयाव हाबनानै फुजा खालामबाय थानाय समावनो 5 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरा 18 बोसोर बैसोनिफ्राय 23 बोसोर बैसोनि गेजेर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जेब्ला बिसोरो तीर्थाफारि फेस्टिभेलाव धोरोमलिंगेश्वर मन्दिराव थांनानै दैयाव हाबनानै फुजानि नेमखान्थिखौ खालामबाय थादोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। आसामनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुधनै ओनसोलाव गंसे स्पिडआव खारनाय गारिया गंसे ट्राक गारियाव हारसिंनो उनथिंजानिफ्राय सौदाव फैनानै जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय अनारुल इस्लाम, नुर इस्लाम आरो बिकि बैस। गुबुन 2 जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय कालिमा खातुन आरो मुक्तार हुसेन। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गिथाव बाथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों। अमृतसरनि रस इनक्लेव ओनसोलाव थानाय गंसे नखराव गिथाव बाथाव अर खामनायजों नखर मोनसेनि 3 सुबुङा अरजों खामथाब जानानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बे अरा मोब्लिबनि जोंब्लावनायजों खामदोंमोन, अदेबानि कारेन्ट शट जानानै खामदोंमोन आरो बे जाथाया रामनगर कल'नियाव जादोंमोन। बनसु आफादनि दैदेननायजों गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा मैयाहाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। बनसु आफादा आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थांखिजों दिल्लीनि सिङाव थानाय जन्तर मन्तराव नैथि खोलोबनि थाखाय नैथि खेबनि थाखाय मैया 6 घन्टासिम बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों। बनसु आफादनिफ्राय बुंनाय बायदिब्ला बिथांमोना रायजोफोरनि अननायजों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हादों होननानै फोरमायदों। एसेम्ब्लियाव जालांनाय जाथायखौ लानानै बिपिएफ हान्जानि एमसिएलएफोरनि सायाव इएमआ गोख्रों बिबुंथि होदों। बिपिएफ हान्जानि एमसिएलएफोरा बिपिएफ हान्जानि इलेक्सन केम्पेइनआव खालामनाय बायदिसो खालामफैदों। बिथांमोना एसेम्ब्लियाव जानला मेनला जाम्बाफोर बायदि आखुल आखु दिन्थिफैदों होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव खेंफोरथि होदों। एसेम्ब्लिनि जि गोथार स्थान बेवहाय गोजोननाय जों मोनाखै। मानोना बिथांमोना गोबां बुंजाखांनायनि उनावबो गोबां गाज्रि थासारिखौ थांनाय समाव खालामखांनायनि उनावबो जों दिनैहालागै बिथांमोनखौ जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय जे रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जि क्राइसिस बिथांमोननि जि सोंलु सरकारनियाव बे सोंलुखौ जों सोंजानो लुबैदोंमोन। किन्तु मैयानि जि एसेम्ब्लि बेवहाय बिथांमोना जोंनि सरकारनि जे पिएमवाइनि न' बेवहाय लहा खम होनाय दोंब्रैमोन दोंथाम आरो 20 फुटमोन 18 फुट जादों बेफोरबायदि एकदम लाइट भाषाजों आरो जेन गावसोरनि जेन बिपिएफ दोलोनि पलिटिकेल केम्पेइनिंफोर बायदिसो बिथांमोना एसेम्ब्लिखौ बाहायफैदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।